जतनो खुलुमबाय था दिनैनि प्रेस मीट फाइ मानजागनाय जिनि ककब्रक मीडियानि आदम रक डिफारेन्स कोक्टुम बेरेकनि मीडिया हाउसनि रिपर्टार्स रक इलेक्ट्रनिक मीडिया प्रिंट मीडिया वेब तया बाहायके दाल बिदाल डिजिटल मीडियानि आदम रक न लामसोबो जों दिनै स्पेशली खुमुलुंग प्रेस क्लाब ताई खुमुलुंग प्रेस क्लाब नि लगी जेन प्रेस मीट खुमुलुंग प्रेस क्लाब नि लगी दिनै त्रिपुरा इंडिजिनियस पीपल प्रेस एसोसिएशन टिपा तायाव बाहायके न त्रिपुरा साब फुटु मीडिया एसोसिएशन टीपीएम नि बखाक्तै कायसा जर्नली प्रेस कॉन्फ्रेंस जों दिनै कायनै इशुनति प्रेस मीट खायनायनि बागै नरं बसकांग मा फायका आबनसे सिगां आं किसे सिनि मुं नरंनि बसकांग हरनानै मुसुंगो दिनै जिनि बसकांग दंगो खुमुलुंग प्रेस क्लाब नि प्रेसिडेंट अंशुमय देबबर्मा आनि याक्सि फाजिं आजुबजाक ताई खुमुलुंग प्रेस क्लाब नि वाइस प्रेसिडेंट निर्पेन्द्र देबबर्मा आनि याक्सि फाजिं आजुबजाक खुमुलुंग प्रेस क्लाब नि केशिया ताकु गमयलो देबबर्मा आनि याक्सि फाजिं आजुबजाक तेव बाहायकेन टिपानि प्रेसिडेंट ताहुक्रा उत्तम देबबर्मा आनि याग्रा फाजिं आजुबजाक ते टिपानि सेक्रेटारि ताकु बेंजामिन देबबर्मा आनि को फाजिं आजुबजाक अबहायकेन त्रिपुरा साब फुटु मीडिया एसोसिएशन नि सेक्रेटारि ताकु गमयलो बो राजुबजाक तेयर खुमुलुंग प्रेस क्लाब नि एक्जिक्यूटिव कमिटी टिपानि एक्जिक्यूटिव कमिटी टीपीएम नि एक्जिक्यूटिव कमिटी जतनो तंबायो ताई तंगो टिपानि न ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारि ताकु रजगोपाल देबबर्मा बो तंगो ताई केशियार ताकु बिपुल देबबर्मा अबहायके आं जतनि बुमुं साया एक्जिक्यूटिव बॉडी नि बररमांनो जोंनिया सारिखौ कायसा मीटिंग आसुकमानि यागुलो कायसा कायनि सिद्धांत नाहारमानि यागुलो जों मीडिया नि बसकांग मा फायका जों जतनो सायमानो ककब्रक स्क्रिप्ट नति जों बिसि कलकमा रमै चबा ख्लाइमानि जिनि त्रिपुरा साराव दालबिदाल अर्गेनाइजेशन पॉलिटिकल पार्टी एनजीओ सब पाइथाक फासिं जोंबो नुगुइ मानखा दालबिदाल अर्गेनाइजेशन दालबिदाल मथा दालबिदाल एनजीओस नि फासिं तै केबो केबो बांला स्क्रिप्ट केबो केबो रोमान स्क्रिप्ट केबो केबो देवनागरी स्क्रिप्ट सानै दंमोन जों केबोनो नेग्लेक्ट खायाबो केबोनो यासि सुरियाबो जों तामो नायावबो सिमिन नरमि बसांग सानानै मुसुंबो जों जरा जरा ककब्रक मीडियाव सामुं खायो ककब्रक मीडिया हाउस बाय गोरोंजाक जों जिनि न्यूज न खाया थांगांगांके जिनि बागै जतनि क्लाइक खुंके रोमान स्क्रिप्ट न साइमानिया ताबुक बो अल जराबो केबो बांला स्क्रिप्ट न यूज जाखाय दं आं साइमामनि मते कुनो ककब्रक मीडिया हाउस बांला स्क्रिप्ट न न्यूज या थांतानिबो यूज खायगला अजराबो खलायाना तयाबो हायकेन स्क्रिप्ट कताल बाय जों यूज खायना तो जिनि ककब्रक बाय कुनो स्क्रिप्ट से करि को ताक बजनतो आबनि बागै आबोत क्वेश्चन न एरासिं या आबनि बागै जों सानानै मुसुंमानि गांखे जिनि बागै रोमान स्क्रिप्ट न सबसे बेस्ट जों न्यूज या थांतानिबो न्यूज पढ़िनानै थांतानिबो एबा गांखे नि जिनि न्यूज कंटेंट न जों सोशल मीडिया वो पोस्ट खाया थांतानिबो जतनि बेस्ट कलाइकुक लैंग्वेज के रोमान न निसु बानसो आबनि बागै रोमान स्क्रिप्ट नति जे मूवमेंट खाय दंनाय रक चबा खाय दंनाय रक स्पेशली रोमान स्क्रिप्ट फॉर ककब्रक चबा लाई थांनाय सानै सामसगांगो नॉर्थ गेट बुसकांगो बरक 2 hours sit in demonstration program बो खायका बरक न जों बालाय जिनि प्रेस क्लब जिनि कायनै मीडिया ऑर्गेनाइजेशन नि बखै खाकुफुर खाका हामया फारो नरकनि चबावो जों सालब्रुम नरकनि लगिबो दंगो जों सागबाय थां नरकनि चबावो थाङै आसुबि मानिया फानो जिनि मीडिया नि सामुंगांके जों न्यूज टेलिकास्ट खायनानि न्यूज परिवेशन खायनानि आवाइमुं खायनानि अबहाय मूवमेंट दगनो जों आवाइमुंनि बिसिंतwi गभर्नमेंट न जिनि लोकरक न एवार खायनानि चाइटक मुंटु होनानै अबनो जों बसकांनि साल जों बेलाय साखारै
अबनो खान्यानि बागै चाइटकनाय हिनै जों मीडियानि बस्कांगो चिनि अर्गानाइजेशननि बिसिंथि चिनि प्रेस क्लाबनि बिसिंथि जों कग्रुओ अबंगे काइसा इशू तेकिसा इशू हंगांके आं बो कोक्थै बाय मीडियानि बस्कांगो ओ इशू नो चेंनाय आं निजे दलाय माने लाचिजाखा तांगै लाचिजाखा हंगांके आं खरकसा कग्रुक मीडियानि खरकसा दं ओ प्रोफेशननि खरकसा दं ओ प्रोफेशननि साकाओ लुकुरकनि ककसिल चामं एमोनो जागाव थांसौइका एमोनो लासिमा सिंथा जागाव थांसौइका जों आ कग्रकनो मीडियानि बस्कांगो चिनि आमा चिनि बाहनकजोक चिनि बिबि चिनि बायबुन चिनि बसाजोक चिनि बसलानि बस्कांगो ओ कग्रकनो सानानि दालायनो लासिमा सिंथा आं साइमेनिया चिनि सोसाइटियाव चिनि रेसपन्सिबिलिटि दंमारक किसा रांनि बागै किसा भिउसनि बागै जों बाहायके अतैयारिव गोलगै थांनाय जों बाहायके अतैयारिव चिनि जे वानसक मुं गाहाम सोसाइटिनि बागै सामं खालायना मुसुंमानि जोंनि समायताङै अ प्रोफेशनल फाइमानि जों बाहायके स्राबसानि बागै पगै थांनाय केबोके होनगोना तामाकक साइ दंखा प्रेस क्लाबनि बर'राव अ मीडिया अर्गानाइजेशन दं तेबो स्राय आं नरं बसांगो सानानै थांपानो जे सोक मानसाक आनि जुरिडिक्शन जरातै आं आयं खाचिङो केबोनो यासि सुनानि थांगिया कुनो मीडिया अर्गानाइजेशन कुनो यूट्यूबर कुनो सोशल मीडिया नो आं काइसापानो बरंनि बुमुं दिगुट खाइगला तांगै हिंगाके जों आबहाय मेन्टेलिटिनि बर' गियान रिक्वेस्ट खायो चिनि प्रेस मिटनि बिसिंथै जों नुगै मानखा सोशल मीडिया वाय मनो ट्रोलिं दंखा चिनि कग्रक मीडिया चिनि मीडिया हाउस रक रिपोर्टर्स ऑफ द ईयर अवार्ड जाखा सोशल मीडिया एटेंड खाने रंग थानी कंटेंट क्रिएटर रंग थानी तामुंगै सोसाइटीव जों जासक सामुं खाम खायै लुकुरकनो सुबावै केबो सा खामियां केबोनो काइसा चुबासुनि लामा फुनुगैरबै बनो काइसा लांमा मोथां दैथै फानाय जों आबहाय मीडिया हाउस रक जों दिनै बाहायके किसा रांनि बागै चिनि दायित्वनो बगै थांनाय नुगै मानखा जों अ तालसा तालनि रग रमफ्लेजागमानि न्यूज मोलेस्टेशन खाइजागमानि न्यूज केबोनि बिहिगनो केबोनि बसाय खारितलां थांका केबोनि बिहिग बाय केबोनि बसाय काइसा लॉस काइसा होटेल काइसा रेस्टुरेंट तमुं सिता तंगै मानजाखा कोक्थुम बेदेकनि सामुंजों न्यूज आवाइमुं खाइनानि न फियाबा चिनि जुरिडिक्शन दङ चिनि एथिक्स दङ जों रमफ्लेजां माने वार्ड नो स्टैंडर्ड लैंग्वेज बाय स्टैंडर्ड वार्ड बाय सानानि गोबां मानसिनि थानि वार्ड दङ भाषा दङ फियाबा जों तांगै आसे गोलगै थांनाय जों जतनि प्राणिनि बिसिङाव सिनाय हिनि होनजागनाय इंगौ मायुं रक बरायरक न जतनि सिनाय हिनि होनजागाम फियाबा जों बरक सिनाय हिनि होनजागमानि चिनि लाचिमुं जों तांगै पगै थांनाय जों आ भिडिअस रक न आ न्यूज रक न चिनि न काइसा नायजागनानि मतन लिया फियाबा साब्रुम चिनि बसारक चिनि बागिनि जिक्सं चिनि बाहनक जिक्सं चिनि बिबि सं मैक्सिमम टाइम इंटरनेट जुग बा मोबाइल एटेंड खालायो सोशल मीडिया नायो फेसबुक नायो यूट्यूब नायो फियाबा साब्रुम तामो नायको गांके जे हामिया बर आबनो नायको आबनि बागै चिनि प्रेस क्लब चिनि मीडिया अर्गानाइजेशन ताइ जों सागबाय थां मीडिया हाउसनि ओनर रक चीफ एडिटर रक रिपोर्टर्स रक बखाक्तै जों ओ इशुनो दियै लुकुरकनो कयनानि बागैसे आबहाय मीडिया हाउस रकनो कयनानि बागैसे जों अर्डारले ख्लाइमानिया ता ख्लाइदि बखनि जों सावैमानिया जों जस्ट रिक्वेस्ट खायना जों रंनि बसंथिनि फाइमानि फाइदि जों बाहायके चिनि रेसपन्सिबिलिटि जों बगै थांनाय आसक सित्रा वार्ड रकनो जे बरक इंटरव्यू नाय रक यूज खायका जों नुगै मानो नेशनल न्यूज इंटरनेशनल न्यूज रक काइसा पॉलिटिशियन टॉक शो डिबेट आसुक खांगके बरक आबहाय हामिया वादिया काइसा तै काइसा दामरक लाइमानि वाद न फनो बीब खायो मूड खायो फियाबा जों नुगै मानखा जों नुगै मानो जों कग्रो मीडियानि रिपोर्टर्स रक मीडिया हाउस रक जों दालाय चराय जों दालाय चिनि उमर किसाखौ जों प्रोफेशनल फाइमानि कुनो दफा बाय जों कंपेयर खायनानि जों पाया जों केबो बाय कंपिटिशन जों पाया हाइपनो जों चिनि त्रिपुरा सार किसान माने केबो बाय आसक
तलाव तंगनाया जों अ जागाव फाइ सकबायखा चिनि निउस प्रेस क्लाब होनखा जों प्रेस क्लाब नि आदम दं होनखा चिनि निउस न जों दाबो त्रिपुरा हास्ते सिमिया फातार हास्ते उतलांगिरि मानखा साब्रुमब्रुम शिलं मिजोराम मणिपुर नॉर्थ ईस्ट नि जतो स्टेट दं बांग्लादेश नि बर' रक सुदु चिनि निउस दं फॉलो खालायो साब्रुमब्रुम दा अ रंफ्रे लाइमानि साब्रुमब्रुम दा अ याग्रम लाइमानि अ मानजागमानि निउस आबो मांदा बुइचिनि स्टेट नि निउस न नाय तंलायसिनाय ड्राग्स आबो थैमानि आबो मांदा नाय तंलायसिनाय पॉजिटिव कायसा कुछ जों फुनुगलायसिवाना आं निजेबो फुनुगलायाना जों जतनो फुनुगलायाना जों जत रिपोर्टार्स बाबा आइकेन साइट तकलायाना आबो हाय स्लेंग वार्ड दं जों म्यूट खायै जों दीप सावन दुबै आबनो जाते बर'नि बसकांगो आबो हाय सित्राबाद न टुबैया दै तांगे हिंगाके जों बर'नो बरम खायके जों बरम खायजाकनाय जों नुगै मानखा मियानि सालगो गोबां मानसिनि इंटेलेक्चुअल लग आं बर'नो हामबाय मारो जों पर्सनली फोन खायै जों एडवाइस होनाय लग नरक अ मीडिया नि बर' प्रेस क्लब काम खाय दंबायखा सोसाइटी न एमोनो के नंगरा खाय दंखा नरकनि मीडिया रक नरक आबनो तंगि खायसा कक साया फोन खायका आनि मकलनि मुक्ति कक्तै खे तामु उत्तर सिनाय जों सानानि मतन लिया तांगे हिंगाके ओ सोशल मीडिया नि टाइम जों साबनो दागि मंग्रि मानबा साबनो दाखलाय हिन मानबा जतनि राइट्स दङ हायपानो जे कमेन्ट्स रक नुगै अकरा जाकरा रकनि चिनि लगिबो फोन चिनि थानि फोन फाइमाननि मानै जों तङै मानलिया नगा सुगै अबो हायकेनो बरक अकरा जाकरा रक बरनो हामबाय मारो चिनि तिब्रासानि बिसिंगो कबरक न हामजाकनाय कब न खायनाय रुमान स्क्रिप्ट नि बागै सामं खायनाय बरक हाय बरक ओइसिनति सकाङै फायगा जोंना दागिखा ताइ बरक निजि सब मीडिया ओ स्टेटमेंट रखातिनि फुंनिसिमि तै बसांनि सालाबो गोबां मा ओइसिनति गोबां मकरा साकरक स्टेटमेंट दनानि बागै बरकनि ओपिनियन दनानि बागै रेडी दङ आवन बागै जों कय मुंनार गतिनि मीडिया रनि बिसिंतै फायदि जों अबो हाय वाट दङ अबो हाय सित्रा वाट दङ रमफ्रे जागमानि वाटो सिमिया निउजो सिमिया तेबो बरम रजाक नाय खनातक वाट दङ जों यूज खालायन चिनि निउज दङ चिनि कंटेंट दङ हायके जों खनानि सिमि नेक्स्ट मंथ नि सिमि बसांनि जरानि सिमि जों ट्रोलंनानि सोशल मीडिया ओ नों आं ट्रोलंग दंमानि कुनो रिपोर्टर दंमानि आं ङै दंमानि बे बाक्सा कुनो मीडिया हाउस दंमानि आबो जों प्रेस क्लब मीडिया अर्गेनाइजेशन आं साकबाय तां ङै दंमानि बाक्सा लालाय लासिमानि कक अनबगै फायदि जों ओ इसुरंनो ति वान शक लायानो ते आगरतला प्रेस क्लब नबो जों कय मुंनारगो अलरेडी जों बरक बाय डिस्कशन खायका बरक कायसा रिटेन कपि रिटेन एप्लीकेशन दनानि बागै जों दागिखा जों दिनैनि बिसिंनो आ रिटेन एप्लीकेशन दनाय ओ इसुनो ति इलिगेली जाते तामल लामा टं अबो हायरकनो हाकसाल खायनानि बागै बरक साख्राम मंना हारनाय हनै आगरतला प्रेस क्लब तै डिफरेंट चिनि हासेनि मीडिया अर्गेनाइजेशन दक बरक चिनि गानाबो बासनानि बागै कग्रखा